खुलुमबाय बयखौबो आङो दा बे समाव दंफैयो तेजपुर जोबथेसालि लांगोना मोखाङाव बेयाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय साननै सिगां बारग' एनडिएफबि M.Rwikhati बिथांखौहाय तारिख मारिनो फैनायावनो फिन जोबथेसालियाव जोबनानै दोनफैदोंमोन। दा मैया बिथांनि हियारिं दंमोन, बिथाङा गनो गोनांमोन मैया, नाथाय मैया जायाखिसै। नाथाय मैया जायैलाय दिनै जोंखौ लिंहरफिननायलाय जोङो फैबाय। दा बिथाङा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां मोनसिगोन। बिनिखायनो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो M.Rwikhati बिथांखौ जोङो न' फारसे लांफिननो मोनसिगोन। M.Rwikhati बिथाङा न' फारसे दिनै थांफिननो हासिगोन। दा आंजों लोगोसे दङ गोबां बारग' एनडिएफबि दा साखाथियावनो दङ जोंहा अराय बिथांनिफ्राय नोंथांमोना फंनैसो बाथ्रा मोनथिनानै लादो। मा फोरमायो? दिनैनि दिनाव आं एसे गोजोननाय मोनदों, मानोना जोंनिनो मा होनो सानफ्रामबो लोगो मोनबाय थानाय आंगो लोगो, जिथुनाखि आफादनियाव स्टार्टिं हाबजेननायनिफ्रायनो लोगो, दासिमबो लोगो जोङो बिदा फंबाय बायदि सोरांबानो लोगो मोनलायनाय, सानसेयाव खनसे खननै जोङो फनजोंबाबो रायलायबाय थायो। दा बिदि हिसाबै बिथाङा 5 दिननि थाखाय जोबथेसालियाव थानांबाय। दिनै जों बिथांखौ उदां मोनबाय, ओंखायनो जों गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। साबायखर। दा दङ सासे नै दिनै M.Rwikhati बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हासिगोन, मा मोनसिगोन। दा नोंथांनि गोसोखौ माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों नङा होमबा? लोगो नङा होमबा? सासे बिमानि फिसा बायदि जों आफादाव थाबोखानाय नङा होमबा? गोजोननाय मोनदों बुरैया। नोंथां दिनैनि समखौ दे M.Rwikhati हेपि ना? बिथाङाबो जोंनिनो आफादनिनो बारग' एनडिएफबि। नोंथाङा माबायदि मोनदों दिनैनि समखौ जे M.Rwikhati बिथाङा दिनै उदां जासिगोन जोबथेसालिनिफ्राय? मानो होनबा दिनै उदां जानायखौ जों मोजां मोनदों। सियर फैखाबाय M.Rwikhati बिथाङा ना? सिनायखायो जानांगौ ना? जों मानो मोजां मोना जानो, नङा होमबा? थोरसि गंसेयावनो जानाय सासे बिमानि बायदिनो जों जयै थाबोलायबाय, हारिनि थाखाय सिलाय गुलि अरनानै, नङा होमबा? सरकारनो दावहा नांगौमोन। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। M.Rwikhati बिथांजों दसे सम मोगा मोगि लादिनि। हरै मानसिया उनाव दङ। आखाइ हमलाय। सफैबाय ना? बहुत खस्थ' जाबाय आरोना, बहुत गोबाव नेनांबायबो आरो थांलाय फैलाय बहुत जाबाय, सानथाम जाबाय। मैयाबो फैदोंमोन, मैयाबो केन्सेल, दिनै जाथारबाय। मा बुंनो सानो? दिनै आं उदां जाबाय, सैथो। माने आङो दा प्रडिउससो जाबाय थादोंमोन आङो, बेवहायनो आंनाव माने मोनसे वारेन्ट फैनो होदों आरो। दा वारेन्टआव आं माने आसुरित जादों। तारिख मारिबाय थानाय बेक्तिया बोरै बेफोरबायदि माने वारेन्ट फैखो आं आसुरित जादों आरो। दिनै आङो 12 तारिखै जेलावहाय हाबदोंमोन, दिनै 17 तारिख दिनै रिलिज जाबाय आरो। दा सरकारनिसिम मा खावलायनो सानो? बुंनांगौआथ' दङ गोबां। दिनै मोनसे एकर्डनि उनावबो जिहेथु बेफोरो क्लसावबो एफा नायनो मोनदोंमोन। दिनै हाइनास आरो नन हाइनास राननाय, बेवहाय नन हाइनासफोराथ' जोबलांनायनि खोथामोन, दिनैसिम जों बारग'आसै। दा आथिखालनि जिथु बिटिसिनि चिफ मानावदे हाग्रामा महिलारि दा सरकार सालायगासिनो दं, बिसोर मा बुंनो सानो जे केसफोरखौ नोंथांमोना फोजोबजानो लुबैदों? गमामायैनो सारमोना जोंनि केसनि बागै एसे गोसो होनांगौ, जाहाथे जों सुक्ति जाखांनायनि उनावहाय जों जाहाथे बेफोरबायदि जाहाथे खस्थ' मोननांला, केसजों जों बेफोरबायदि पानिसिबोल जाबाय थानांला आरो। जोङो बेक्ति न'खरनि बागै साननो गोनां मोनसे मोजां सुबिदाखौ जों मोनला। बेफोरनि थाखायनो जों सारमोना अननानै जोंनि केसनि बागै एसे नायसङोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन, बेखौनो खावलायबाय। दा सानबेसे जेलाव दं? आं 12 तारिखनिफ्राय दिनैसिम सानबा जाबाय। थांनाय 5 बोसोराव जिथु प्रनब बरुवा बिटिसिनि चिफ जादोंमोन, सुक्ति जाखांनायनि उनावहाय
नोंथांमोननि केसखौ फोजोबनानै होनो नागिरदोंमोन दा बिनि सायाव माबायदि दा बाथ्राखौथ' गोबां बुंबाय थायो दिनै जोंनि केसखौथ' जोङो गोबां बार हरदोंमोन जोंनि केसखौ सिफायना होनांसिगौ होननानै नाथाय जोङो खनसेबो मोनसेबो पजिटिभ रेसपन्सखौ जों मोनासै आरो सानदोंमोन जेनेबा केस नाम्बारखौथ' बिनाया हिसाब गैया बयबो बियोमोन दा हरदोंमोनबो नाथाय मोनसेबो माने पजिटिभलि जों आग बारायनायखौ जों मोनाखै आरो दा नोंथां बायदिनो गोबां दंबावो औ दङ माने सोरबाया दा तारिख फैबाय थानाय दङ गेजेर ससेयाव बिखेक जोंनियाथ' ओरैबायदि परिबेस दंमोन जे जोङो माने तारिख मारिनो हानाय परिबेसानो जोंना गैखायामोन जोंनि सिटुवेसना थिनामोन बेवहाय तारिख मारि फैनो हानाय दा जोङो बेफोरबायदि समनिफ्राय तारिख मारिया जोंनि गोरोन्थि थिगानो दं जिखुनु जोङो सानदों बेथ' केसनि खोथा नालाय फैबाय थानाय समफोराव जाहाथे जों बेफोरबायदि केसजों जाहाथे बुग्लेमजाबाय थानाङा खस्थ' होजाबाय थानाङा सारमोना अननानै बेनि बागै गोसो होनांगौ होननानै आं सानो आरो